ये कैमरा चल तो नहीं रहा ना अभी। आओ Hello guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ गासिखौबो थार्ड एपिसोडावहाय गोसोजों बरायनाय थालायबाय आरोना। स' लोगोफोर दायो जोङो फुरा रेडि जाजोबखाबाय। आंथ' गोजौआव थाबोबाय माने बेयावनो फैसिगोन। जोंथ' दिनै थांनो हानाय नंला नालाय दिनैसो थांसिगोन थारमाने। फुरा प्रब्लेमानो प्रब्लेम नोंसोर मिथिखाबाय ना, बाइक गाज्रि जानाय मानाय ओरैबायदि प्रब्लेम जाबोबाय। ओमफ्राय दिनैसो फाइनालि आरोना, दिनैसो थांगोन आरोबाव 0 पइन्टआव दिनैसो थांगोन। स' लोगोफोर बिदिखौ स्किप खालामनाङा, नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। स' सौदो बिदिबा लासुंनि भिउ पइन्ट। गाइस दायो नै बर' नुजाहांबाय। फुरा आखाइ हाथ मुजा थुनानै थाबा आखाइया जाम जाजोबखायो आरोना। लामा लामा भिडिअ बानायबोदों, आखाइ गुसु जानानै थैजोबो। ब्रादार ओरै फै, फटक मोननैसो खेबजानो। नै बेहाय वाटारफल दं आरोना। नै बे दैयाव दुगैलांसै नामा आङो। फुरा माबा जाजोबखागोन आरोना, आइस जाजोबखागोन मानसियानो बेयाव दुगैनांगौबा। मा नाम? कान्दा फल्स। बे जाहैबाय कान्दा फल्स, नायनो हागोन नै। Finally my dream come true. Suyduk. मैखोमखौ नहीं इंडिया का 50 रुपीस। ये कैमरा चल तो नहीं रहा ना अभी। बेसेबांबा गोबावनि उनावहाय फैनो साननानै फाइनालि दिनै साननाय हास्थायनाया जाफुंबाय आरोना। स' फुरा एक्साइटेड आं बिराद, फुरा खोन्थानो हाला आरोना, आं एक्सप्लेन खालामजोबनो हाला। फुरा एकदम खुसि आरोना, फुरा खुसि जा। माबायदि मोनदों? बे गिदिर जादों। वाव फुरा इन्जय दा बाय। मा जाखो बेलाय फाग्ला? फुरा मोजां मोनदोंना? सिरियासलि बुंलाय, सिरियासलि माबायदि मोनदों गोसोखौ? माबायदि मोनदों ब्रादार? बरिया ना? सिरियासलि गोसोखौ माबायदि मोनदों? मोजां मोनबाय ना? गोसोखौ माबायदि मोनदों ब्रादारमोन? फुरा इन्जय मोनदों दा? ओमफ्राय इन्जय मोनदों ना मोनाखै? बेयाव फैनानै पूरा पैसा वसूल होगा कि नहीं होगा? पैसा वसूल हो गया ना? गोजौआव थांबावनो आरोना जोङो। गोजौआव एसे दावखोबावनो। Let's go. मोजां। स' लोगोफोर दायो जोङो काटावावनो दङ, 0 पॉइंट सहैबावाखै। तो पिक्चर अभी बाकी है दोस्तों, बने रहिए वीडियो में। तो पूरा खेल कूद चल रहा है। वाव पूरा मस्ती कर रहा है हम लोग। बरफआव फैनायखाय नै बेखौ बानायदों आं। ओमफ्राय मोजां जादों ना गाज्रि जादों नोंसोर कमेन्टआव खोन्थादो। जिखुनु जाया बानायसाबबाय आरोना आङो।
Oke. दहायो बेयावहाय बरफआव बारसोमबाय थानाया जुथायाव हाबजोबनानै बरफआ दा मुजायानो सिनानै दं ओरैबायदि गुसु मोनसिजोब्बाय आरोना आङो स' आं नै दा नैबेहाय मा जायगाथाय बेयाव मुजा बायनो नागिरदों आरोना जागा का नाम क्या है जागा का नाम उमथां यमथां भेलियाव आरोना ओमफ्राय नै मुजा मोनसे लाबाय आं एसे मथा जाला नङाबा So guys मोन दायो जोङो नै बेलि भिउ लासुं नर्थ स्किमाव दंफैयो आरोना जोङो दायो 0 पइन्ट थांगासिनो ओमफ्राय फुरा आखायाथ' सुखोजोबखायो जाय सालायगोन मुजा जुथाफोरा मोजाङै गाननानै फैयाबा दाफैखा आरोना फुरा आखाइ साजोबो जाम जाजोबनो नागिरो थै ब्लक जाजोबनोबो हागौ आरोना एसे खेल लानानै ड्रेसफोरखौ मोजां नायनानै गाननानै फैयो आरोना माने 0 पइन्ट फैयोबा स' लोगोफोर बेनोसै भिउफोरा हनै बैजों ओरै फैदों दिनै नायनो हागोन फुरा नै बैजों ओरै गिदिंना फैदों स' लोगोफोर दासो लान्च खालामनो नागिरदों ओमफ्राय माने 0 पइन्टसिमथ' थाङाखै ओमफ्राय जिखुनु जाया 0 पइन्टनि मजाखौ मोनजोबखाबाय ओंखायनो थाङासै जोङो ओमफ्राय थारमाने दाहाय मोनाहैगोन ना मानो होनोबा जों गाबोन ओंखारगोन ना न'आवहाय जोङो माने 12 आवार्स राइड खालामनांगोन आरोना दिनै जुदि एसे थाब ओंखाराबा बेनिखायनो जोङो दायो एसे थाब ओंखारनानै जाहाथे बै मोनसे सिगां जायगायावहाय सौहैखायो ओंखायनो जोङो एसे सिगां खालामबाय आरोना थाङासै लान्च खालामनो नागिरदों दासो ओमफ्राय मा अर्डार होदों मेगि ओमफ्राय आमलेट मेगि आमलेट साहा मेगि आमलेट मोजांल' सायखाबाय नै आं गोथाव ना मैगी बढ़िया है आंटी वेटर मा बानायदों वेटर ब्रेड आमलेट नै मालिकआ बेनो होनानै थांबाय आरोना नै 0 पइन्टआव फैयोबा बैयाव हाबनानै थांनो हागोन आंनि रेस्टुरेन्टआव जागोन स' लोगोफोर दाथ' 0 पइन्टआव थांनो हायासै 0 पइन्टनि फिलखौ मोनजोबखाबाय आरोना जोङो ओरैबायदि ओंखायनो नांलालै उनाव फैफिनबा थांसै बिदि साननानै माने थांनोबो लेट जागोन ना गाबोन ओंखारनोबो ओंखायनो जोङो दायो बेयावनो एसे एनै मजा खालामनानै दहायथ' फुरा मजा खालामखांखाबाय दा ओंखारगासिनो आरोना जोङो थांफिनसिगोन रुमावहाय स' लोगोफोर दायो जोङो रुमाव थांग्रोदिनि आरोना ओमफ्राय मारै खालामो नायसै फुरा बरफ जोबखा आरोना नै आं सालायगासिनो ना ओंखायनो नोंसोर बारा भिडिअखौ खालामनो हायाखै आं नैबा मोनसेबाबो माबा लिरना थांगोन र' Made the vlogs. Hello guys. थ' गाइस मोननै जों थब्ला थब्लि खाजोब्बाय लगेजखौ बाइकआव खानोसै
ओमफ्राय माने जों दाखालि मोना सफैनाय रुमावहाय दायो दङ थांखांनानै बेनिफ्राय फैनानै ओमफ्रायो दा जोङो लासुङाव दं आरोना लासुं होनो जायगाखौ बेनिफ्राय जों मानगानाव थांसिगोन आरोना माने दाखालि फार्स्ट टाइम स्टे खालामनाया बेहाय थांगोन आरोना फार्स्ट एपिसोडआव जायनाखि रुमावहाय जों स्टे खालामदों बे रुमावहाय थांसिगोन आरोना दिनै ओमफ्राय बेनिफ्राय गाबोन डाइरेक्ट क'क्राझार मारिनोसै आरोना स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आएगा ना थेंक इउ ब्रादार अच्छा से चला थेंक इउ पहुंच के स' बे ब्रादारनिनो न' आरोना बियो ब्रादारफोर माने ओमफ्राय नोंसोर नायनो हागोन नै बायसान्सनि नोंसोरो जुदि लासुङाव फैयोबा आरोना ब्रादारनि माबायाव हमस्टेयाव थानो हागोन नै टांकारला रिट्रिट नायबानो जाबाय नै जुम खालामदों आं नै लकेसनखौ नाय आरोना र' नैबे नै बेनि डाइरेक्ट नैबे एरियायावनो आरोना नोंसोरो बायसान्सनि जुदि लासुं फैयोबा बेयाव थाबैनो हागोन आरोना मोजां दायो जोङो थांगासिनो आरोना दसे रेस्ट लादों नै जोंनि खिथायाव मा दं नायनोबा वाटारफल kopi mangan sangklong mau China fra moza landslide जादोंमोन नै दाखालि landslide जानानै लामायानो गैलामोन दा माने गोदान बानायनायसो आरोना बे लामाया बिराद डेन्जारेस खेल लानानै सालायनांगौ आरोना ओरैबायदि रिस्कि लामा माने दाखालि थांनाय दैबाना जानायखौथ' मिथिखादोंना नोंसोर सिक्किमाव बेजों सेस माबा जाजोबनाय आरोना लेन्डस्लाइड जाजोबनाय बेहाय थांबाय होनबाथाय थांबाय आरोना पुरा बि केयारफुल आरोना ओरैबायदिनो हाबथाबाय ह'नो मालायखौ दांनालै आरो आंखायो आं गारियानो खारलाङो Alah, itu sih gila nih. So guys, जोंथ' दिनै माबासिम सहैजोबासै मा होनो 0.सिम ओमफ्राय 0. मोननो 10 किल'मिटारसो दंबावोमोन आरोना ओमफ्राय टाइमाबो थोआ जाबाय ओमफ्राय मा खालामनो मा होनो ओरैबो बिसिम फैनांगौ मानगानसिम गाबोन नङाबा थांफिननो फुरा खस्थ' जागोन ना ओंखायनो टाइम थोआखाय माने फैग्रोबाय आरो दा जोङो माबा थांथायजोबासै माने बेयाव थाङोबा जोङो बिसिम सफैनाय नङामोन आरोना फुरा मोनाबोगौमोन ओमफ्राय लान्च बा जानोबो बिराद खस्थ' जागौमोन आरो ओंखायनो जोङो बिसिमबो थांनानै 10 किल'मिटारसोल' खासैमोन ओमफ्राय माने 0.आव थाङाबाबो जासिगोन साननानै थारमाने माबायाव खाथावावनो जोङो ओरैबादि इन्जय खालामखाबायना बेयावबो फुरा लेट जादों आरोना ओमफ्राय 0. थाङाबाबो जिखुनु जाया 0.नि फिलखौहाय जों मोनजोबखाबाय आरोना ओमफ्राय बरफआव फैयोबा आरोना बायसान्सनि 0. बिदिनो बरफ एरिया बिदि जायगाफ्राव थाङोबा बारा एक्साइटमेन्ट जाना लाब गैया आरोना मानो होनोबा आं दिनै एक्सपिरियेन्स खालामदों फुरा एक्साइटेड जानानै आं बरफआव फुरा गेलेदोंमोन ना ओमफ्राय जुथायाव सेस बरफआ हाबजोब्बाय उनावसो गलिजोब्बायब्रा ओमफ्राय सेस आंना मुजा सिजोबना ओरैबादि खस्थ' मोनबाय आं आथिङा फुरा सुख'जोब्बाय उनावसो लामा ससेयाव लाखिनानै मुजा गोदान बायना गाननानैसो एसे मोजां मोनदों आरोना स' लोगोफोर गुड मर्निं ओंखारसिगोन आरोना जोङो दायो ब्रेकफास्ट खालामखांबाय डाइरेक्ट बेनिफ्राय जोङो बड'लेण्ड मारिसिगोन ओमफ्राय नोंसोरो थालांसिगोन आरोना मधुमनियावहाय साब्रैसो मेम्बार्सफोर थालांगोन जोंनिफ्रायहाय ओमफ्राय जोङो थांसिगोन आरोना दायो डाइरेक्ट बड'लेण्ड मारिगोन जों दिनैनो दा खमसे खम 9 घन्टासो लानो हागौ आरोना 9
9-10 घन्टासो लानो हागौ जोंना एसे लासै थाङोबा 10 घन्टासोआनो लागोन पेकिं सेकिं खालामजोबखाबाय नो ओंखारसिगोन आरो ना स' लोगोफोर जाजोब्बाय नै रेडियाव थांजोबसिगोन आरो ना नैबेनोमोन हटेला नायनो हागोन नै माने फैनानै कफि ब्रेक लादों ओमफ्राय गरमनिफ्राय गरम जालांबाय नै दा बड'लेण्डआव सहैगौ मानिथ' जों गोलोमनानैनो मा जाहैगोन ओमफ्राय ड्रेस खुबैजोब्बाय जोङो ओमफ्राय लंपेन्टआबो आंना खिन्थु जाबनानै दङ दाबो खुनो मोनाखै लंपेन्टखौथ' खुजानाय नंला ओमफ्राय जों बेयाव साहा लोंनानै ओंखारसै आरो ना ब्रेकफास्टआथ' बारा गोबाव जाखायाखै खालामनाया बारा उखैनायबो मोनाखै दा हजों सयसेआव खालामनोसै आरो ना लान्चखौहाय शेष कॉफी पीते पीते व्यू का मजा लेते हुए मा जानो नागिरदों बोरमा नोंसिना साथाम बोरमा लान्च टाइम आरो ना ओंखाम जानानै ओंखारफिनसै आंना नै नासो ओमफ्राय बोरमा जायाना आं आफ्टार 4 hours राइड सेबकआव दंफैयो जों दा सिया ब्रेक लालायबाय माने दहाय ओंखाम जाबोबायना ओंखारां जादों आरो ना ओंखायनो एसे रेस्ट लानोसै ओमफ्राय थांफिनसै स' फाइनालि सफैबाय आरो ना जोंनि हायावहाय फंनैसो बुंदों नै सिप मारै मा एक्सपिरियेन्स हेलो खुलुमबाय जोंथ' सिगांनो थांखांखानाय ओमफ्राय दा जोंनि बनसुर ब्रादार्स मटरसाइकेल क्लाबनि गोदान सेंग्राफोरखौ लांनानै गोजोननाय मोन्दों मानो होनबा बिराद मोजां एक्सपिरियेन्स बायदि मोन्दों ओमफ्राय गथ'फ्राबो खोथा मानिलायो डिसिप्लिन बहुद डिसिप्लिनैनो राइड खालामनानै फैदों खिन्थु माने दाख्लैहाय जे नेचारेल डिसास्टार जादोंमोन ना सिक्किमाव बेनि थाखायनो लामाया अबेबा स्ट्रेटसा एकदम लामायानो गैया आरो ना दा आंनो 650 लांदोंमोन आङो सुपार मिटियर अफ रड कमप्लिटलि अफ रड सालायनानै फैनांदों आरो ओमफ्राय फंबायफोरनाथ' गासिबो हिमालयान जोब मोजां जादों थ' लोगोफोर भिडिअखौ आं बावनो एन्ड खालामसै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय नोंसिनि सापर्ट नङाब्ला जेबो जाया थेंक्स फर वाचिं गाइस नेक्स्ट टाइम